खुलुमबाय बयखौबो आं स्निग्धा बसुमतारी आं UPPL सेंट्रल विंग्सनि आङो सेक्रेटारि वन अफ द सेक्रेटारिस आङो बयबो मिथिगौ January 12, 2022 आवहाय रेवरेवा नार्जिहारि जाय बिथाङा ex-EM BTC नि बिथांनि नखराव आं हाबा जाफैदोंमोन बिथांनि फिसालाजों जायनि मुङा लिंलिं नार्जिहारि थ' नुनो मोनो जे हाबानि उननिफ्रायनो दिनैथ' रावबो मिथियै गैया बयबो मिथिखाजोब्बाय हाबानि उननिफ्रायनो आं गोबां जेंनानि गेजेरजों आङो सैसोनांनांगौ जानानै फैदों दिनैहाय आं जे न'आव थायो जे गसाइगावनि न'आवहाय आं थायो जे मेट्रिमोनियेल हाउस बेवहाय बिथांमोना बिदिनो सोरखौबा लाबोनानै बाहेरा मानसि जोंनि मिथिनाय मथे बिदिनो दंफां माबा आखिलाङो तान्त्रिक टाइपनि तन्त्र मन्त्र बिदि बाहायो ओमफ्राय फिसालाखौबो बिसोरो थाबिसफोर बिदि गानो जे जोंनि ख्रिस्टियान ल' मथे जों अलाउड नङा जोंनि ख्रिस्टियान समाजाव बिदि अलाउड गैया जों बेफोरखौ बाहायोबा जोङो बयकट जायो दिनैनि दिनावहाय गोदोनिफ्रायनो गैया नाथाय बिथांमोना समाजनि गेनसे जानानैहाय बेफोरबायदि जिनिसखौ बाहायनानैहाय दिनैहाय जोंखौहाय गोजान खालामबाय आरो आंनि हौवाया दिनैहाय आंजों थाया बिथांमोनजोंनो थायो क'क्राझारनि न'आवहाय आरो आंखौ नुबानो आंनि हौवाया सेन्देल खुनानै खारो लामायाव खारथिङो ओमफ्रायहाय फैनो होआ फैनो होनब्लानो जों मिलायब्लानो आंनि बिखुनजोआ बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैगोन होननानैहाय बुंदोंखौ जों मिथिनो मोन्दों मानोना जों बुहुत सेस्टाबो सलायदों जोङो मिलायनो थाखाय आरो जेब्लानो जोंनि समाजनि मानसिया फैयो बिथांमोना माने गोमायो माने न'आव थाया बेबायदि खालामगासिनो आरो दिनैहाय थाङै जोंनि समस्याया बिसोरो दिनै आंखौहाय डिभर्स खालामनो थाखाय बिसोर आंखौहाय फोर्स खालामगासिनो दङ आंखौ मेन्टेलि आंखौ हेरेस खालामगासिनो दङ दिनैहाय कर्टआवहाय आङो मासावनो खनब्रै गाहाम आं थाङो जोङो जे डेटखौ होयो जों बेखौ मोना जों मानोना डेटआ इउजुवेलि कर्टआवहाय मोन्नैबो पक्षनि सुबिदा असुबिदाखौ नायनानैसो लानाय जायो नाथाय बिथांमोना खालि गावसिनि मथे डेटखौ लायो बेनिखायनो आं किसुमान डेटखौबो दिनै आङो मिस खालामनांगौ जानानै फैदों ओमफ्राय कर्टआवबो बिसोरो जेरैबायदि जों नुनो मोन्दों बिसोरो मेनिपुलेट खालामनानै दोनजोबदों ओमफ्रायहाय फार्स्ट एपियारेन्सआवनो आंखौहाय जाजानो हौवाखौसो आंखौ गारनो थिनो थ' बेथ' खुनु जाजहा बिदि बुंनायनि मोन्थाय गैया दिनै सासे आइजोआ हाबा जानो संसार जानो होननानैसो हाबा जायो बिदि डिभर्स जानो होननानैहाय हाबा जाया आरो बिथांमोनहा जुदि फिसालाखौ बिदि होनो हायामोनबा बिथांमोनहा खुनु अधिकार गैयामोन सासे हिन्जावसाखौ लानानै फैनानैहाय बिदि अयथासार खालामनो बा बिदि हेरेस खालामबाय थानो सब जिनिसा मोनसे रायलायनायनि गेजेरजोंहाय मोनसे सल्युसन फैनायनि सब राहा थायो नाथाय बिथांमोना रायलायनायनि गेजेरजोंबो बिथांमोना जेबो सल्युसनाव फैया मिटिं फाथिनो नागिरबाबो बिथांमोनहा फैया आरो कर्टआवबो बिदिनो नाना बाना माने लिगेल प्रसेसनि मथे बिसोरो सलिया जेब्लायबो माने मेनिपुलेट खालामनानैहाय उलट फालट खालामनो नाजाबाय थायो बेनिखायनो आं दिनैहाय मिडियानि गेजेरजों आङो न्यायखौ आङो हास्थायदों आं हांख्रायदों आरो आंनि समस्याफोरखौहाय आं दिनैहाय गोसो गैयाब्लाबो आङो दिनैहाय लाबोनांगौ जानानै फैदों मानोना आं बाध्य दिनै आरो दिनै जों नुनो मोनो जे UCC आवहाय जोंना सानै हिन्जाव लानाय जोंहा गैया खुनु पयदे गैया बेखौथ' जों क्लियारलि मोनथिखाबाय थांनाय 2-3 दिननि गेजेराव जों मोनथिखाबाय जे कास्टमारि लस बे ल' हिसाबै थागोन जोंहा बे कास्टमारि लसफोरखौ बारग'नायनि जोंहा खुनु अधिकार गैया आरो जोंहा राहाबो गैया थ' थेवब्लाबो बिथांमोना जुजिगासिनो दङ फिसालाखौहाय द्वितीय हाबा होनायनि थाखाय बेनिखायनो बे गासैबो षड्यन्त्र दिनै आंखौहाय जेराव दङ आं खामानि मावनायावबो आंखौहाय असान्थि आं जेरावबो आंहा सान्थि गैया बिसोरो बिदि खालामगासिनो दं आरोखि आरो बे आखिनायफ्रा जेब्ला जों सोङो बे गसाइगावनि न'आवहाय सासे बिसोरो बिहारि चौकिदार दोनदों जायो दिनै बर' हिन्जाव लानानै बर' टाइटेल लानानै दङ आरो बेखौ लानानै बिसोर आंखौ नासयहोबाय थायो आरो जेब्ला जोङो बे दंफांफ्राव जे आखिनायखौ जों सोंदोंमोन आंनि बिमानि प्रेसेन्सआव आंनि बिमायानो दिनै स्वयं विटनेस जों सोंदोंमोन बेखौ सोर आखिदों अब्ला बे बिहारि चौकिदारा बुंदों जे रहित शर्मा बिनि नामा रहित ब्रह्म होननानैहाय बे नाम लानानै दं दायो बर' हिन्जाव लानानैहाय बियो बुंदों कि वो क'क्राझार से मौलवी भेजा है बिदि होननानैहाय बियो जोंनो खोन्थादों जेब्ला जोङो बे दंफांफ्रावहाय बे आखिनायनि
खोथाखौ जों सोङो सोर खालामदों बेखौ होननानैहाय बियो जोंनो बिदि खोन्थादों क'क्राझारनिफ्राय मानसि फाथायदों बिदि आखिनानै गालांदों होननानै बियो जोंनो खोन्थायो थ' बेनो आंनि बुंनाया आङो दिनै बेफोरबायदि जेंनानि गेजेरावहाय आङो फसिनानै दङ आरो सासे आइजो जानानै आरो सासे UPPL निनो सासे मोनसे पलिटिकेल अर्गानाइजेसननि आङो सेन्ट्रेल विमेन्स विंनि आङो वान अफ द सेक्रेटारिस आङो थेवब्लाबो आङो दिनै बेफोरबायदि जेंनानि गेजेरजों आङो सैसोनांनानै दङ बेनिखायनो आङो दिनैहाय मिडियानि गेजेरजों आं सावरायनो फैदों बेखिनिनो बुंनानैहाय आं दोनथ'